9 जुन एबा मैया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव नरेन्द्र मोदीआ फिन थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लादों। नंगौ, नरेन्द्र मोदीआ मैया मोनाबिलियाव थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लादों। नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव मोनफ्रोम ओनसोलनि गासै जेंनाफोरा सुस्रांलांगासिनो दं आरो गासै ओनसोलफोरानो जौगालांनो हमगासिनो दं। बेनिखायनो मोनफ्रोम ओनसोलनि गासै हारि माहारिनि रायजो राजाफोरा नरेन्द्र मोदीनि दैदेननायखौ मोजां मोननानै फिन आरोबाव नरेन्द्र मोदीखौनो गाहाय मन्थ्रि खालामनांगौनि थांखि खालामदोंमोन। आरो थांखि खालामनाय बायदियैनो थारैनो नरेन्द्र मोदीखौनो फिन थामथि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्थ्रि महरै मोननो हाबाय। नरेन्द्र मोदीनि बे थामथि खेबनि थाखाय समायखिरा लानाय हाबाफारियाव गुबुन गुबुन हादरनि गाहाय मन्थ्रि, हादरगिरि आरो लेङाइ हादरगिरिफोरजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्तीर लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्राबास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिगमा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिगमा, मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।